हाय लोगोफोर आंनि सोरां लामा इउटुब चेनेल नोंथांमोन आं बेखौनो भिडिअनि गेजेरजों फोरमायनो आखायाव लादों बेनो जाबाय नोंथांमोननिसिम आं भिडिअ दिन्थिनो आखायाव लानाया दाब दाब जायगा आरो दाब दाब हादोराव जोंनि बेबायदिनो फरायसा आफादा राहा लामा लाना फैगासिनो जेरै दाब दाब हादोराव जेरै बड'लेण्ड हाउस खालामगासिनो जे मोनफ्रोमबो हादोराव जेरै जोंनि बर' फरायसाफ्रा जेनेबा आरो जोंनि माखासे बर' हारिनि माखासे सोलोंथाइ लानो थाखाय बे बड'लेण्ड हाउसआव थाहैनानै माखासे जोङो बे बड'लेण्ड हाउसआव थानानै माने फरायहैनो हायो आरो दा आं बे मोनसे गोदान बड'लेण्ड हाउस खालामनायखौ नोंथांमोननो मिथिसारनो बेखौनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिनो आखायाव लादों बेनो जादों चेन्नाइआव बड'लेण्ड हाउस बानायखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायनानै नोंथांमोना मिथिनो हागोन होनबाथ' नोंथांमोना हेलौ नोंथांमोन जों नै बिथाङा सैमाजों गेलेगासिनो दङ जोङो दा माबायाव दंफैयो बड'लेण्ड गेस्ट हाउसआव चेन्नाइनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव दंफैयो बियो कनस्ट्राक्सना सोलिगासिनो दङ नायनो हागोन नोंथांमोना बेयो बेक साइडनि ओपन स्पेस बियो गोबां गुवार स्पेस दङ बेयावबो बिल्डिं ग्राउन्ड जागोन बिल्डिं लुनाय जागोन बिनानाव गावदां ब्रह्म लाइभ बड'लेण्ड गेस्ट हाउस नायनो लाबोदो लोगोफोर बिथांमोना CBS नि मेम्बार स' दिनै जोलैदा सिट नायनायजों लोगोसे चेन्नाइआव नायनायजों लोगोसे जोङो बड'लेण्ड गेस्ट हाउसआव भिजिट खालामफैदों जोंजों लोगोसे आदा माबायाबो दंफायोमोन राजिब रामसियारि बिथाङा गाव मैगं गायनानै दोननायखौ नायगासिनो दङ फैगासिनो दं नै बिथाङा राजिब रामसियारि सबाय बिमा गायदों बिथांमोना लाफा फोदों स' बेयो अपेन स्पेस नायनो हागोन नैबे बिल्डिं सोलिगासिनो दं जोंना सुदेमसा फैदोंमोन नायबाय जोङो दायो आदा सरन बसुमतारी ada live hogardों live रामसियारि आदा नै आदा बिनि सोमोन्दै एसे बुंदो बड'लेण्ड गेस्ट हाउसनि सोमोन्दै गेस्ट हाउसआथ' जोंना नै दा बर्थमान खामानिया एसे थाबथानानै दङ मथा मथि बैसागोसिम हाहैनो हाया जोंनि सरकारनि खोथासै बे आदा धर्मआ नायगासिनो दङ नै थेंक इउ आदा स' नेक्स्ट एप्रिलनि बैसागुखौ जों बेयाव खुंनायनि प्लान लादों रायज्लायगासिनो दं जोङो ओरैहाय केरेलानि ओमफ्राय पन्डिचेरि ओमफ्राय चेन्नाइ स' जों बहुत कालारफुलै खुंनायनि प्लेन खालामगासिनो दं बेयावहाय स' ओंखायनो जोङो एसे नायफैनायबो जादों बेखौ आरो
बिथां जाय रामसियारि आदा स' बिथाङा बुंदों जे एप्रिलसिमहालागै बैसागोनि सिगां बेखौ कमप्लिट खालामनो हागोन बायदि खोथाखौ बुंदों स' बेनिखायनो जों बेखौ मा खालामनो स' विल इन्जय आं नोंथांमोननो फ्रन्ट साइडखौ एसे दिन्थिगोन बिथिं फ्रन्ट साइड जाहैगोन आं फ्रन्ट साइडथिं थांगासिनो दङ नैबे अपेन स्पेस बिराद गुवार गोदान बिल्डिं ग्रान्ड जागोन बेयावहाय स' खामानिया सोलिगासिनो दङ बैयो मेन रड जाय मेन रडा माने इगमर रेलवे स्टेशननि खाथि जायो नियर स' बेयो मेन रड बुंनो थाङोब्ला आसाम भवना एसे गोजानसिन जायो स' रेलवे स्टेशननिफ्राय ओमफ्राय जोंनि नैबे जिथु बड'लेण्ड गेस्ट हाउस जागोन बेयो माने इगमर स्टेशननिफ्राय बारा गोजान जाया फ्रन्ट साइडनिफ्राय बेबायदि जागोन आं देखायदों नोंथांमोननो कनस्ट्राक्सन सोलिगासिनो दङ नैबेयो खाथियाव लेन्डमार्क हिसाबै इन्डासइन्ड बेंक दङ बेनो सिङाव हाबलांना नायनो एसे बिश्व दैमारि CBSनि सेक्रेटारि फाइनालि जों फैबाय औ The work is still under construction. गोख्रोङैनो बेखौ जों फोजोबनो नाजादों. So we are hoping for the best. So once this house is fully constructed, we'll have our own space to conduct our programs in the future. So anyone who comes to Chennai, if they are looking for any place to stay or any, they can contact this place. Obviously, it's a nice place actually. So it's very near of the Igmore's railway station. Would you like to say something? No. अच्छा Would you like to say something? कुछ बोलना है आपको? नहीं बोला नहीं बोलना है. Okay. अभी मैं वेट कर रही हूँ बॉडोलैंड गेस्ट हाउस को देखने के लिए. कुछ बोलो अच्छे से. Friend, she is Gaudang Bromo, our sisters. We are staying in Chennai. Recently, she shifted from Andhra Pradesh to Chennai for the job purpose, and she almost, she joined in the job actually, IndusInd Bank, and okay. So she want to say something about the Bodoland Guest House in Chennai. How was your experience? It's a nice experience. I'm still waiting for finishing all the things and have a fun in the new year. That's it. I'm so excited. Yeah. Thank you, sister. Thank you, guys. Thank you. Bye. थांनोसै